फरायसाफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। दिनै फुंबिलि समाव फरायसालियाव नुजाथिहैना फरायसाफोरजों सावरायलायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि हरखाब फरायसालि दावबायनाय। बिटिआर ओनसोलनि हा-हुनि सायाव गोख्रों खामानि मावबाय थानायनि अनगायैबो गोबां बिथिङावनो गोख्रों नोजोर होबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो फिन दिनैबो बिटिआरनि हा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि रोदोमखां गुदि फरायसालियाव हरखाब नायदिङो। थारैनो बेखौबो मख'नांगोन दि बिथांनि गोख्रों नोजोर होनायजों बिटिआर ओनसोलनि रोजा रोजा हा गैजायै रायजो राजाफोरा हानि बिगोमा जानो हाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि रोदोमखां गुदि फरायसालियाव दावबायहैनायनि बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फोरोंगिरिजों गोबां बाथ्रा सावरायलायनायजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरजों गोबां बाथ्रा सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिटिआरनि गोबां फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ गोबां नोजोर होनायखौ बे समाव बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरखौ नुनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।